आंनि फिसाया दिनैसिमबो बिमा बिफानि मोखां नुवाखै 7 बोसोर 8 बोसोर जानायसै। मायथाइनि जानुवारिनि 27 खालि बिटिआर गोरोबथानि उनाव गासै बारग' एनडिपिफोरा हाग्रानिफ्राय गावनि न' फारसे सौफैनो हादोंमोन। नाथाय गोरोबथानि 1 बोसोरनिबो बारा सम बारलांनायनि उनावबो गावनि न' फारसे सौफैनो हायाखै म्यानमार हादरनिफ्राय चिरां जिल्ला रुनिकाटा थानानि सिङाव थानाय भारत-भुटान सीमा ओनसोलनि लाइमुथि निज्रागुरि गामिनि थागिबि मुस्रि निपेन बसुमतारीनि फिसाज्ला बारग' एनडिपि हान्जानि एलसन बसुमतारी एबा बि अनसायलाङा। मख'नो गोनांदि बिथांनि थङा सिगां चिरां जिल्लानिनो भारत-भुटान सीमानि आमगुरि थानानि सिङाव गोग्लैनाय मालिपिटा ओनसोलनि इन्द्रापुर गामिसोमोन। नाथाय जेब्ला एलसना एनडिपिआव हाबहैयो अब्ला बिथांमोनहा लाइमुथियाव खारलांबायमोन। बर'फोरनि आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि सिमांखौ जाफुंहोनो 2014 मायथाइनि आगस्तनि 15 खालार खालि एनडिपिनि आफादाव गावखौ बावसोमनानै हाग्रा फारसे आवगायलांना म्यानमार हादरसिम सौहैदोंमोन। बिथां एलसन बसुमतारीया न'आव सौफैनो हायैनि थाखाय बिमा-बिफाया दाहायाव गब'नानै दङ आरो बिटिसि आसामजों लोगोसे भारत सरकारखौ गावनि फिसाज्लाखौ न' फारसे लायना होफैयोब्ला गोजोननाय मोनगोन होनना फोरमायदों। न' फारसे फैफिननो हायै एनडिपिनि केडारखौ लाबोफिननो न'खरनि सुबुङा सरकारनिसिम खावलायहरदों। आं दा सानो गासैबो फैजोब्बाय आंबो दा आंनि फिसाखौ मोनजानो लुबैयो। दा अबहाय दं? दा जोङो दं होननानै आं खोनादों म्यानमारावनो। नाथाय आंनि फिसाया दिनैसिमबो बिमा बिफानि मोखां नुवाखै 7 बोसोर 8 बोसोर जानायसै। रायलायहरनाय जायोना जाया? दाखालिफोर खेबनै खेबथाम रायलायहरदोंमोन। दा माब्रै दं जों बेखौ मिथिया। गाव माब्रै दं होनना खिथाहरदों? दा गाव बुंहरदोंमोन आं खामानि मावनानै जानांदों होननानै। सोरनाव बबेयाव खामानि मावनानै जानानै दं? मा जानानै थांनानै दं नोंथाङा? माखासे सासे बेक्तिफोरनाव दङ खोमा जों बेखौ मिथिजोबा। जों दा बिदिनो समनि गेजेराव बोराया मोनोब्ला हाजिरा मावो। आंबो समनि गेजेराव हाजिरा मावो। दाबो आं मानसिफोरनि दुब्लिनिफ्रायसो हाजिरा मावनानै फैदों। दा बे फिसाखौ आसा खालामनानैनो जोंनि न'खरा बायफ्रु जिफ्रु जालांजोब्बाय। बिनि फंबाया दा फरायदोंमोन। नाथाय बिनि उपद्रबआवनो फरायनो हायाखिसै। बेंगालर फारसे बियो खारलांनांदों। नाथाय ओरैबायदि खस्थ' जानानै दं बियो फैफिननो होनदोंमोन दाख्लि। ओमफ्राय दा बियो मा अबस्थायाव बियो फनखौ सेनानै लाजाखो ना माखो जों बेखौ मिथिया। दा फन बुलाबो नांले माहाजोनसो लायो होननानै बुंदों। आं आसा खालामोमोन बे फिसाखौ बे सरकारानो लायगोन होननानै आसा खालामदोंमोन। नाथाय सरकारा एसे मोजाङै दायथ' लायोब्ला आंनि फिसाखौ आं गोसोआव बिराद मोजां मोनगौमोन आरो। बेनो आंनि बुंनाया। खुनु रंजानाय गैया जेन आंनि फिसालायाबो माने मोजाङै मोजां न'आव फैनो हायो। आं सरकारखौ बेखौनो खावलायो। एनडिपिआव माब्ला थांनांगौ? एनडिपिआव बियो 2014नि 15 आगस्टआवहाय बियो थांदों। बिनि गेजेराव माब्लाबाफोर बेजों माबा मोनसे कन्टेक्ट जादोंमोन नामा? कन्टेक्ट जानाया दाख्लि 2021नि 16 एप्रिलावहाय फार्स्ट कन्टेक्ट जाजेनदों। मा सिस्टेम रायलायनाय? बेजों रायलायनायाव माने गाव बुंहरदों दे आङो सासे मालिकनियाव दङ ओमफ्राय आङो एसे रिन जानानै दङ। दा आङो थांनोनो हायाखै मालिकआ आंखौ हगाराखै। दा आं बे रिनखौ सुख'वाला आं गलाङा होननानै बे खोथाखौ बुंदों आरो। फिसालानि नामा एलसन बसुमतारी। आङो सार फेरेंग्राजों फैजेननायनिफ्रायनो आङो रायलायबाय थादों। खिन्थु लायनोखौलाय बुंबाय थादों। आं गोबां रायलायबाय गोबां लोगो हमनानै रायलायबाय। खिन्थु खुनु दिन थारिख फिक्स जायाखै दिनैसिमाव। दा सरकारनिसिम मा खावलायनो सानो? आं सरकारनिसिम बेखौनो खावलायो माने गासै जोंनि बर'नि समयसा जोबनानै थांबाय। गासै एनडिपिफ्रा न'आव थानो हायामोन थानो हाजोब्बाय। ओमफ्राय दा न'आव फैजोबलाबाय सुक्ति जाखांनायनि उनाव।
दा बयनिबो न'खराव सान्थि जाबाय खिन्थु आंनि न'खराव आं दिनैसिमबो सान्थि गैया आं जेबो मावनो दांनो रोङा बिनि टेनसनाव बिनि दुखुआवनो आं थाबाय थायो आङो खावलायनाया बेनो जे आंनि फिसालाखौ जेनो अननानै जोंनि दुखुखौ नुनानै अनखांनानै दुखुखौ नायनानै अनखांनानै जेनो जोंनि BTC सरकार आरो आसाम सरकार आरो भारत सरकार ज' मिलायनानै जेनो लायनानै होफैला माने आंनि न'खरावबो गोजोननाय फैगौ आरो गासै मावनानै दांनानै जानो सान्थि फैगौ आरो आं बेखौनो खावलायो।